थाखाय बयनोबो शुभेच्छा जासिबाय। गोदान बोसोरा जोंनि गासै बिटिआर ओनसोलनिजों लोगोसे आसाम आरो भारतनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां फिथाइ लाबोथों, बेखौ बयनोबो आंनिफ्राय बरायनायजों लोगोसे शुभेच्छाखौ जासिहरनाय जायो। नैबे पिकनिक स्पटखौ देग्लाय बोसोरावबो बरायगोन, मा बुंनो सानो सार? जायगाखौ माबायदि मोनदों? आं खुब मोजां मोनदों। गिबियावनो बे पिकनिक स्पटनि जानाखि सामलायगिरि बिथांमोना आंखौ दाख्लैहायसो फननि गेजेरजों देग्लायबो सारानो आरो फिथा हास'फैनांगौ सेमोननाय बायदि होननानै आं सोंदोंबा देग्लायबो दङ नामा, देग्लायबो लादों। नंगौ, जायगाया खुब मोजां। जोंहा दिनै बे आइ दैनि सेर सेर गोबां पिकनिक स्पट दङ, जेरै गोजौथिंजाय मोनाबिलिनि उनाव निज्लानि उनाव आरो नैबे जोंनि आइ कुवालि। दा बे जोंनिनो बिटिआर ओनसोलनि मोनसे रांखान्थि जौगाखांनायनि लोगोसे जोंनि फेमिलिजों लोगोसे गथ' गथायफोरनि मोनसे रिक्रिएसन पिरियड। गोदोनिफ्रायनो मानसि हारिया गोदान बोसोर बा बैसागु बा निउ इयार बेवहाय मोनसे रंजानाय, मोनसे जिरायनायनि रंजानाय मोनसे फोरबो मानिबोबाय थादों। थिग दिनैबो जों जेराव गोसो बेवहायनो जों रंजानो बाजानो हाया, खिन्थु जोंनो मोनसे लकेसन नांगौ। बे लकेसनानो जाहैबाय दिनै मोनसे आइ कुवालिनि मोनसे बे स्पट। बे स्पटआव जोङो जोंनि गथ' गथाय, जोंनि बिदा फंबाय बा जोंनि लोगोफोरखौ लाबोनानै जोङो बेवहाय दसे सम इन्जय खालामफैनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो फ्रेस जालांनो हागोन। लोगोसे बेवहाय जोङो गोबां मानसि लोगो मोनलायलायनानै इन्टारेक्सन जानानै मोनसे पिस एन्ड इन्टिग्रेसननि मोनसे जोंनि सुबिदाखौ मोनगोन होननानै आंहा आसा दं। गोबां सुबुंफोरा बोसोर गोदानाव निसा खालामनानै गोबां थाखाय जिउ खहाबो जानो थाङो, एबा नोरजिया जानो थाङो। बेनि सायाव मा बोसोन होनो सानसै? बे बहुद दुखु गोनां खोथा। आङो पार्सनेलिबो आं बुङो, आं जोनोमनिफ्रायनो निसा जाफेरा, जौबो लोङा, थांखुबो जाया, सिगारेटबो सोबा। नोंथां सोंनायखौ आं खुब मोजां मोनदों। आं सासे बेनिनो एकदम उल्था मानसि हिसाबै आङो खावलायगोन, बे बुस्थुआ खुब गाज्रि। बेनिफ्राय जों मोनसेबो मोजां बुस्थु जोंनि देहानि हक बायदिसिना जोंनि बिथिङाव हक बे जौ जुवा बे निसा बुस्थुनिफ्राय जोंनि मानसि हिसाबै जों जेबो बेनिफिट गैया। बरन्स बियो सासे मानसि लाइफखौ धंसबो खालामो, समाजखौबो धंस खालामो, परिबेस बेखौबो ओनसोलावनो गाज्रि खालामो। ओंखायनो जोङो बेखौ जेसेबां हायो एसेबां जों नागारनांगौ आरो जों बयबो आवगायबोनांगौ। आं नोंथांमोन सांबादिकफोरखौबो खावलायो, नोंथांमोनाबो बेवहाय मेजर रल लानो हायो। जे निसा बा गाज्रि सोबनाय लोंनाय बेफोरनिफ्राय जोङो जेसेबां हागौ जोंनि जाखांबोनाय गथ'फोरखौ जोङो माबोरैहाय गोजानाव लाखिनांगौ बेखौ नोंथांमोनाबो निस्सय खावलायगोन। आरो आङो दिनै बे गोदान बोसोर 2024आव आगोल जि जालांबाय जाखांनायखौ जों लाबोफिननो हाया। 2024निफ्राय जों समायनानै जेन' जोङो 2024निफ्राय आरो बिदै निसा बुस्थुआव जोङो आखाइ होआ होननानै, आरो आं बेखौनो रायजो राजा गासैखौबो खावलायो 2024निफ्राय जोङो बयबो जेन' बे निसा बुस्थुनिफ्राय जों गोजानाव